गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ जोबोद गोजोनथाव खौरां। नीरज चोपड़ाया जारिमिन सोरजिबाय। जेभलिन खुबैगिरि नीरज चोपड़ाया WSC 2023 सनानि मेडेल देरहासारनो हादों। भारतनि मुंदांखा जेभलिन खुबैगिरि नीरज चोपड़ाया बुदापेस्टआव खुंफुंजानाय वर्ल्ड एथलेटिक्स चेम्पियनशिप 2023 सनानि मेडेल देरहासार जानो हादों। मख'नो गोनांदि नीरज चोपड़ाया हौवाफोरनि जेभलिन खुबैनाय गेलेमु फाइनाल बादायलायनायाव पाकिस्ताननि जेभलिन खुबैगिरि अरशद नादिमखौ फेजेननानै सनानि मेडेल देरहासारनो हानानै गासै भारतावनो गोग्गानाय लाबोनो हादों। बिथाङा सनानि मेडेल देरहासारना हादरनि थाखाय देरगानाय लाबोनो हादों। सनानि मेडेल देरहासारनो हानायनि थाखाय बिथांनिसिम हादरनाङै गाहाम हामलायथि बावहरदों। राजखान्थि दोलोफोरा बिसायख'थि फैबा रायजो राजाफोरनो गोदै गोदै खोथा होयो, नाथाय देरहा गलांब्ला रायजोनि सुखु दुखु खौरां लाया। तामुलपुर जिल्लानि कुमारिघाटा आरो जाला फोनांजाब लामानि गेजेराव थानाय दालाङा 2 दान सिगांनो जुब जुब अखा हानायनि थाखाय बायस'बाय। थाद'नाय गैयै जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव तामुलपुर जिल्लानि कुमारिघाटा आरो जाला फोनांजाब लामानि गेजेराव थानाय खालान्दी दैमानि सायाव थानाय दालाङा बायस'लांबाय। दालां बायस'नायाव हान्था मेला खालामनायाव मैखोमै जेंना नुजाथिदों। सरकार आरो खुंथाया दासिमबो बे जेंनाखौ सुस्रांनो राहा लायाखै। काजिरङा माहारियारि पार्कआव गिबिसिन आइजो फिल्ड डाइरेक्टर मोननो हासिगोन। काजिरङा माहारियारि पार्कआव डक्टर सनाली कस्ट, इन्डियान फरेस्ट सार्भिस चिफ कन्जारभेटर अफ फरेस्ट रिसार्च एडुकेशन एन्ड वर्किं प्लेनखौ फिल्ड डाइरेक्टर महरै फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय थिसननाय जासिगोन। मख'नो गोनांदि डक्टर सनाली कस्टआनो काजिरङा माहारियारि पार्कआव आइजो फिल्ड डाइरेक्टरनि बिबान मोननाय गिबिसिन सासे आइजो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। जोबोद गोजोनथाव खौरां। फोरोंगिरि कुमुद कलिताया नेशनेल टीचार एवार्ड 2023 नि थाखाय सायख'जानो हादों। आसामनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बाथ्रा। पाठशाला सिनियर सेकेन्डारि स्कुलनि फोरोंगिरि कुमुद कलिताया नेशनेल टीचार एवार्ड 2023 नि थाखाय सायख'जानो हादों। मख'नो गोनांदि बे बान्थाखौ फोरोंगिरि सान 5 सेप्तेम्बर खालि भारतनि हादरगिरि द्रौपदी मुर्मु बिथांजोआ गथायनानै होगोन। रायजोनि फोरोंगिरिनि बे बान्था देरहासारनो हानायखौ रायजोनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनेश पेगुआ टुइटाराव टुइट खालामनानै फोरमायथिनानै होदों। गुबुन हारिनि फलाननि खैसारनि जेयाव नांदों माखासे बुजिनो रोङै आरो सानस'नो हायै बर' आइजोफ्रा। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरि समखं पन्चायतनि सिङाव थानाय समखं बर' गामिनि बिफा धनेन्द्र बसुमतारी आरो बिमा बिहुला बसुमतारीनि आंगो फिसाजो प्रेमिका बसुमतारीखौ बगिबिल गामिनि गुबुन हारिनि सेंग्रा जुगेश जादव होननाय लंपटआ साख्रि दं होनना आरो फैसा देखायना थगायना नंखाय मोजां मोनफ्लाना सिरि सिरि प्रेमिका बसुमतारीखौ मुम्बाइसिम लांनो थाखाय थगायनानै लाना खारखोमानानै दङ। बे सावगारि होननाय सेंग्रायानो जुगेश जादव। बिथांखौ हमना होनो हायोब्ला 20,000 रां बान्था मोननो हागोन। न'नि बिमा बिफाया गावनि आंगो फिसाजो प्रेमिका बसुमतारीखौ नागिरनानै दा हालाय हाफाय जागासिनो। थारैनो बर' समाजाव बेबायदि जेंनाया आथिखालाव बारानिफ्राय बारासिन जागासिनो। मख'नो गोनांदि प्रेमिका बसुमतारीखौ लांनानै फाननो हागौ एबा जिनाहारि खालामना आलाय सिलाय खालामनो हागौ होनना न'खरा जिंगायाव गोग्लैदों। बेनिखायनो बिसोरखौ जेरावखि नुवा मानो सावगारियाव होनाय जानबुं नम्बराव थोंजों खौरां हरनो न'खरा खावलायदों। 12 घन्टा त्रिपुरा बन्द'। त्रिपुरा फरायसा आफादा गावसोरनि मोनथायनि थाखाय गोख्रों सोमावसारदों। रमान हांखोनि थाखाय सोरखारनि बेरेखायै सोमावसारदों। गोबाव समनिफ्रायनो रमान हांखोनि थाखाय सोमावसारबोनाय त्रिपुरा फरायसा आफादा ककबरक रावखौ फेहेरनो थाखाय रमान हांखो बाहायनो होनांगौनि थाखाय दाबि खालामना बे सोमावसारनायखौ खालामबोदों आरो दिनैबो त्रिपुरानि राजधानी आगरतलायाव 12 घन्टा बन्द फोसावना सोमावसारदों त्रिपुरा फरायसा आफादा। सोरखारनि पुलिस बिफाना बन्द होग्रा त्रिपुरा फरायसा आफादनि फरायसाफोरखौ गोख्रोङै होबथादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। नाजानाय थायोब्लादि सोलोंथाइ बारा गैयाब्लाबो जाफुंसारनो हायो, बेनि फोरमाना जाबाय रिमोनदाव बसुमतारी। 10 थाखोसिमल' फरायनाय रिमोनदाव बसुमतारीया गावनि नाजानायनि गेजेरजों फालांगि खालामनो जाफुंसारनो हादों।
बेबायदिनो दिनै चिरां जिल्लानि काजलगाव बाजाराव रेम' कालेक्सन मुंनि गोदान गंसे गलाखौ आरोबाव बिथाङा बेखेवबावो। गोदानै बेखेवनाय रेम' कालेक्सन मुंनि गलाया बिगोमा रेमन्ड बसुमतारिनि थामथि गला। गोबां जेंना जेंसिजों फालांगि खालामबोनानै जाफुंसारनो हानाय रेमन्ड बसुमतारिनि फालांगिनि बिथिङाव जाफुंसारनाया फालांगि खालामनो गोसो थानाय सुबुंफोरनि थाखाय थारैनो मोनसे बिदिन्थि।